खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ एम्बुलेन्स आरो सोरगोजात्रा बेखेवदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा आरोबाव देहा आरो नखर जौगाखां बिफाननि बानजायनायाव मैया बिटिआरनि गाहाय मावख'नि साखाथियाव गासै गं 11 एम्बुलेन्स आरो गंब्रै गोथै लांग्रा गारिखौ बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। नंगौ, दायो बिटिआर सरकारा रायजो राजाफोरखौ थांखिनानै रायजो राजाफोरनि गाहामनि थाखाय बायदि हाबा मावबाय थानाय बायदिनो मैयाबो बे हाबाखौ मावफुंनाय जायो। जाय हाबाफारिया बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनिनो जोबोद खाबु जागोन। मिथिनाय बायदिब्ला मैया बे हाबाफारिखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांजों लोगोसे गासै अफिसियेल बिथांफोरा। क'क्राझाराव सिखाव हमदों। आथिखालाव गोजोननि सोहोर क'क्राझाराव सिखावनि उदखारा बारानिफ्राय बारासिन जालांबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। खेबसे नङा खेबनै गोबांबार खोनानो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो दाखालि मोनाबिलि समावबो सासे सिखावखौ हमनो मोननाय जायो। मिथिनाय बायदिब्ला क'क्राझारनि बेसिक ट्रेनिं सेन्टारनि साखाथियाव सासे आइजोनि गोदोनानिफ्राय मालाखौ लानानै खारनो नाजादोंमोन। नाथाय आइजोआ होसिख्रावनायाव साखाथिनि सुबुंफ्रा होसोनाय जायो सिखावखौ, जेराव उनाव सिखावखौ हमनोबो मोननाय जायो। मख'जाथावदि उनाव सिखावखौ रायजो राजाफोरा हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय क'क्राझार पुलिसनि आखायाव गथायना होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिजनीआव आरोबाव ड्राग्स फालांगिरि हमजादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी थानानि सिङाव मैया मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननानै बिजनी एसडिपिअ आरो बिजनी थानानि जुथाइ नायबिजिरनायाव सासे ड्राग्स फालांगिरिखौ गोबां ड्राग्सजों लोगोसे हमनो मोननाय जायो। मिथिनाय बायदिब्ला हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ बिजनी कावाहाटीनि थागिबि राकेश राय 25 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनाय जादों। लोगोसे हमजानाय ड्राग्स फालांगिरिनिफ्राय प्लास्टिकनि फिसा फिसा गासै 6था थेमायाव आबुं ड्राग्सखौ बोखांनो हायो। मख'जाथावदि बे हमजानाय ड्राग्सखौ गासै 7.8 ग्रामसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे गंसे मबाइलबो बे सिखावनिफ्राय बोखांफानो हायो होनना बिजनी पुलिसआ फोरमायथिना होदों। एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा मैया सानसेयावनो दोंनै लामा बेखेवदों। जों बयबो मिथिगौ एबा खौरां बिजोंफोराव नुगासिनो दङ। आथिखालाव सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गावनि बियाबनि सिङाव बायदि बायदि बिथांखिनि जोहै बायदि जौगालु हाबाफोर मावबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैया बिथाङा मोननै गोदानै लुफामनाय लामाखौ बेखेवना होनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला बिथाङा गिबियाव सिम्बोर गामिनिफ्राय कालुगाव थांग्रा, जाय क'क्राझार मेडिकेल कलेजसिम थांग्रा जोबोद गोनांथार, बेखौ बेखेवनाय जायो आरो उनाव आमलाइगुरिनिफ्राय बमब्रागुरिसिम थांनाय लामाखौबो बेखेवना होनाय जायो होनना मिथिदों। मख'जाथावदि बे लामाखौ बेखेवना होनायनि थाखाय रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय मोन्दों होननाबो खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझाराव राइस मिल गायसनदों, अन्थाइ खाम्फा गायसनदों। बारग' एनडिएफबिफोरखौ थांखिनानै बिथांमोननि फिन गावखौ सुंथाफिननो थांखिजों बिटिआर सरकारनिफ्राय बानायनाय फिन रोदोमखां बिथांखिनि जोहै मैया क'क्राझारनि गंगार जावफ्लंआव मोनसे राइस मिल गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनना होनाय जायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला बे फिन रोदोमखां बिथांखिनि जोहै गासै बारग' एनडिएफबिफोरखौनो नोजोर बोनानै फिन बिथांमोनखौ दावहानि उनाव गाव गावनि जिउखौ फिन सुंथानो थाखाय लानाय जादोंमोन। नंगौ, बे फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजोंनो मैयानिफ्राय जागायनानै बिथांमोननि थाखाय गासै गंबा बेबायदिनो बिटिआरनि गासै ओनसोलाव बे राइस मिलखौ गायसनना होनाय जागोन होनना बुंथिना होयो मानगोनां प्रमद बर' बिथाङा। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा आरो बे फिन रोदोमखां बिथांखिनि आफादगिरि धनन्जय बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मुंदांखा फावखुंगुर बिकास बसुमतारी बिथाङा रुंसारि जाबाय।
मोनसे दुखुनि बाथ्रा। नंगौ, बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे जोबोद दुखुनि जाथाय। बर' सावथुन मुलुगनि सासे राफोद आरो गागि फावगिरि, सावथुन दिहुनगिरि, लोगोसे आथिखालाव बिसानि बोसोनगिरि मुंदांखा बिकास बसुमतारिया रुंसारि जाबाय। मिथिनाय बायदिब्ला बिथांनि बर' सावथुन मुलुगाव बिहोमा होनाया जोबोद बाखनायथाव। गावनि राफोद आरो रोंग'थि आखुखौ दिन्थिना बर' माहारिनि गोरबोआव जायगा आवग्रिनो हादोंमोन बिथाङा। नाथाय बिथाङा मैया हरखाबै रुंसारि जानायाव गासै बर' रायजो राजाफोरानो जोबोद दुखु मोननायखौ फोरमायनाय जायो। सोरां मन्जु थियेटारनि बिगोमाखौ 10 लाख रां होनानै बरायदों बिटिआरनिफ्राय। नंगौ, मोनसे जोबोद गोजोनथाव एबा बाखनायथाव हाबाफारि। बर' माहारिनि गेजेराव गासै 50 बोसोर बिहोमा होबोनाय बर'नि मुंदांखा थियेटार, जायखौ सोरां मन्जु थियेटार होननानै मिथिनाय जायो, थांनाय 1974-75 मायथाइनिफ्रायनो बर' माहारिनि गेजेराव मेंनाय गैया बानाय गैया थियेटारखौ फोथांना लाखिबोना जोबोद बिहोमा होबोदोंमोन। मिथिनाय बायदिब्ला मैया बेखौ नोजोर बोनानैनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा जोबोद बाखनायथाव हाबाफारि लानाया गोजोनथाव। मख'जाथावदि सोरां मन्जु थियेटारखौ गासै 50 बोसोर फोथांना लाखिबोनाय थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिखौ मैया बिटिआरनि गासै मावफुं सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा नोगोद 10 लाख रांनि चेक होनानै बरायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेबायदिनो बर' माहारिनि थाखाय मेंनाय गैयाजासे गाहाम देहा लानानै हाबा मावलांबाय थानो हाथों होननानैबो अबं गसाइनियाव आरज गाबनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटीनि हान्थामेला बिफाना जौ लोंनाय सासे एम्बुलेन्स ड्राइभारखौ हमदों। नंगौ, दासान्दि गुवाहाटी हान्थामेला बिफाना थांनाय बावैसो सिगां झालुकबारियाव सा 7 फरायसाफोरा गारिनि जाब्रबथायजों रुंसारि जानायखौ लानानैनो गोख्रों नायबिजिरनाय सोलिबाय थादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला बेबायदिनो मैया 1 जुन खालि हरनि समावबो सिग्रोमनाय हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव मेघालयनिफ्राय फैबाय थानाय गंसे एम्बुलेन्स गारिखौ सिग्रोमनायाव सालायगिरिखौ जौ फेनाय थासारियाव मोननो हानायलाय बिखौ थानायाव साजा होनो थाखाय हरनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। एमसिएलए मन्टु बरुवा हरखाब गंसे गुदि फरायसालियाव नायबिजिरनाय जादों। बाथ्राया जादों एमसिएलए मन्टु बर'नि बियाबनि सिङाव थानाय करनखाथा गुदि फरायसालिनि गामिनि बिमा-बिफा एबा रायजो राजाफोरा बे गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लपसि बरुवा फरायसालियाव सम मथे फैया आरो सानजौफुनि जाग्रा आदारखौबो जाहोआ होनना अजद होदोंमोन। मानोना बिथां गाहाय फोरोंगिरिया गावनि गुबुन खामानियावसो नांथाबना थायो होननाबो अजद होदोंमोन। नंगौ, बेबायदिनो बे नोजोरखौ बोनानैनो मैया फरायसालिसिम थांनाय जायो एमसिएलए मन्टु बरुवा। नाथाय बे समावबो फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिखौ लोगो मोननाय जायाखै, जायनि थाखाय बिथां एमसिएलएआ बिअनिसिम खौरां हरना गोख्रों राहा लानो थाखाय खावलायहरनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। हानि खाजोना होनो थाखाय न'आव थानानै होनो हासिगोन। नंगौ, दाखालि बृहस्पतिबारखालिनिफ्रायनो बे हाबाया जागायदों। जों बयबो मिथिगौ, हानि खाजोना होनायावनो जों सोरखारि अफिसाव थांनानै गोबाव समहालागै नेनानै बायदि जेंना जेंसिफोरजों हानि खाजोनाखौ होबोनाय जादोंमोन। नाथाय दायो आसामाव थानाय गासै रायजो राजाफोरानो गावनि आखायाव थानाय मबाइल फननि गेजेरजोंनो बे खामानिखौ मावनो हासिगोन। अदेबानि दायो हानि खाजोनाखौ अनलाइननि गेजेरजों हरनो हानाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला गासै हानि जेंनाफोरखौ थांखिनानैनो दाखालि आसाम सरकारा इ-खाजोनाखौ बेखेवनानै होनाय जाबाय होनना मिथिदों। मख'जाथावदि नोंथाङा हानि खाजोना होनो थाखाय sevasetu.assam.gov.in आव थांनानै डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड आरो नेट बेंकिंनि जोहै होनो हागोन। लोगोसे बेयाव मानिबा जेंना जादोंब्ला एबा हा-हुनि सोमोन्दै माबाफोर मिथिनो लुबैदोंब्ला 180034535574 नम्बराव कल खालामना सोंहरनो हागोन होननाबो बिथांमोनहा मोनसे मबाइल नाम्बार होनानै होनाय जादों। जोबोद सान्दुंनि दुंखावनायाव सा 11 फरायसाफोरा फरायसानि सिङावनो हरखाब गोग्लैनायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, दासान्दि रायजोआव गोबां दुंखावनायनि जाहोनाव गोबां फरायसाफोरानो खैफोदाव गोग्लैबाय थानाय जादों। मिथिनाय बायदिब्ला मैया तेजपुरनि गंसे फरायसालियावबो गरमखौ सहायनो हायियाव हरखाब सा 11 जन फरायसाफोरा
गोग्लैनो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय दायो गासैखौबो गाहामैनो देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाया सोलिगासिनो दं होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।